दखान एरियायावहाय बिसोरो मोजाङै मोजां नायफैनांगौ आरो जिनिसखौ मा जादों मा जामाराखै सिङावहाय मिलायलायनांगौ। बिसोर गावसिनि गोसोबायदि खामानिखौ मावगासिनो। जों रायलायनाय जाबाय। जोङो मिटिं जानोहाय जों थांहांदोंल'मोन। जोंनि मानसिफ्रा सानै साथामल' थांदोंमोन। बेयावनो जोंनि मानसिखौ बै खोलानि मानसिफ्रा ज' ज' होसोनानै जोंखौ बुदों। जोंखौ बुग्रा हिनजावखौ नै दोखो दोखो बुग्लिदों। जों बेखौनो जों दा एफाय हैनो थांनो नागिरदों। जोंनि थाखाय मानसिफ्रा रावबोबो जोंखौ बासायनो गैयामोन। जों सानै साथामल', हौवाफोरबो सासेबो गैयामोन। उनाव हौवाफोर सानै साथाम बोखारबा हौवाफोरखौबो बुदों नै। आंखौबो बुदों रायजोफोर, आंखौबो नै खर' सौख्रुबदों, खर' माबा गन्थं सौख्रुबदों, खर'आव बुदों आंखौहाय आरो जोख्लायदों। बिनानावखौ दोखो दोखो बुदों नै, बेखौबो दोखो दोखो बुदों, सौदों खर'आव। बुग्रानि नामखौ बुग्रानि नामा मिथिसार, ओमफ्राय मागुर, रेल, रेल, ओमफ्राय सोरमोन? फुंखा, फुंखा। ओमफ्राय आरो सासे दंबाव रुप, एक नाम्बाराव। एक नाम्बार रुपराव। बेनो बे रुपआनो लिडिं खालामदों। गामियाव लिडिं खालामनानै मोनायाव मिटिं खालामनानै गावसोरनो एक्सट्रा साइड जानानै बिसोर बेबायदि एटेक खालामफिननाय जादों आरो बिसोरो जोंखौहाय। बुजाग्रा मानसिया दंबावो, साथाम साब्रैसो दंबावो। सासे आइजो दंबावो, जोंना आयं सहिला होननायाबो बुजादों। दा बिसोर बुजाग्राफ्रा साथाम साब्रैसो दंबावो। गोमसा दङ। आयं सहिलाबो बुजादों। मादै सहिला दङ। बिसोरो माने गोमसारबो दं, ललिबो दं। नैबे आयंआबो एसे होबथानायाव बुजानाय जाहैबाय आरो। आंहाथ' गन्थं थैलिलि जाला, गन्थंखौ सेरख'बदों आंनि रायजोफोर। औ, ओंखारबाय, ओंखारबाय, जों खौसेखा। मालाबाबो बे हाखौ जों जाहोआ। दिनै बे हानि थाखायनो जों केस हैगोन। जों मोनला, इसोरबो मोना। जों मोनला, इसोरबो मोना। जों मोनला, इसोरबो मोना। जों हानि थाखाय जों केस हैनो ओंखारदों। जोंखौ होखारनानै हानि थाखाय जानाय। जानाय खार'ना हानि थाखाय जादों। हाबा गामि दाब्रैजों लानो नागिरदों। जों बिनि थाखाय ज' नयथा गामिजों जों मिथिं जाना सावरायनो नागिरदोंमोन। बावहाय गावसोर सावरायनो one sided। जोंखौ बुगोरदोंसो जोंनि मानसिखौ। जों बेनि थाखाय जों दा केस हैनो थाखाय आंनि बुंनाया एसेनोसै। सिगाङाव जोंजोंनो ज' फैसा खांलायखादों, गामियैनो फैसा खांलायबाय। दा जोंखौ एंगारनानै गावसोर हा बानायनानै, हानि लेखा बानायनानै गावसोर दा आराम संसार जानो नागिरदों आरो जोंखौ हैयननानै दायो जोंखौ दा गावसिनि हाखौ ना होनो होनो, ओमफ्राय दा हाखौ बरनना होआ। जोंखौ हैयननो सेस्था लागासिनो दङ। मोनथों मोनागासिनोबो मोनला। मोना, रायजोफोरनि मथेबा बिदिसो। हाखौहाय नांगौबा जयैनो लागोन। नै दा नोंसोरो जेनेबा हानि जानाय खार'ना हानि थाखाय दावराव जानाय। दा हानि दावराव जानायाव जेनेबा नोंसोरो वाइल्ड लाइफआव हाबनाय, वाइल्ड लाइफआव हाबैया जेनेबा लेखाखौ लानांसिगोन। दा मोननैनि गेजेराव नोंसोर दावराव जादों ना? दावराव जादों। दा बिसोरो गावसिनि गोसो बायदि मावदों। बुबाय। बेखौनो जों सावरायनो फैदोंमोन। ओमफ्राय आरो अबेबा हादानिफ्राय मोना आरो फुङाबो जानो मोनाखै। थांजेननायाव जोंखौ बुयो आरो रायलायनोनो होखायाखै जोंखौ बुयो। आदसा, नै दा बेनि गेजेराव सरखारखौ एसे माबा, सरखारनि तरफनिफ्राय माबा मोनसे बुंनो सानो नामा? सरखारखौ खावलायनाया बेनो जाहैबाय, सरखारा जोंखौ माने नायनांगौ। दा पार्टियाव थानानै पार्टिखौ बोरै दैदेननांगौ बेखौहाय बिसोरो गोजौनि मानसिफ्रा बे गामि ओनसोलफ्राव बा बे जोंनि वाइल्ड हाबजानाय बा जोंनि बे दलफानि एरियायावहाय बिसोरो मोजाङै मोजां नायफैनांगौ आरो जिनिसखौ मा जादों मा जामाराखै सिङावहाय मिलायलायनांगौ। बिसोर गावसिनि गोसोबायदि खामानिखौ मावगासिनो। बे माखासे रायजोफोरखौ दोनखुमानानै गावसोरो खामानि मावदों आरो। गावसोर बिसोरो माबाया आङो थाबायनानै गावसोर लेखा बानायना लानो नागिरो। जोंनो जेबो खोन्थाया, जोंनो रिपर्ट होआ, मिटिंबो जाया। जोंनो सिरि सिरि गावसोर थाङो आरो खोन्थायाबो जोंनो। बेखौ बन्द'आ खालामा इसोर। जयैनो लाया, नांगौबा जयैनो लागोन बिदि होननानै आरो। बिसोर मोनाबा जोंबो मोना। मोना। जोंनि। बिसोर मोनबा।